তিনি কক্সবাজার কয় রতনপুর ক্রিকেট লিগ 2020 बादायलायमुंनि फाइनाल मैच संजाखा फाइनाल मैच हायके पाइथाक बादायलायमुं थंजाखा रतनपुर बाय हातखातानि बिसिंग मानजाखा आशाल एडिसि हाबंनि थंमुं तांबिनि बारजा मानजा इएम सुहेल देबरमा गोब्लाइंखा आशाल रतनपुर बदल बादायलायमुंखौ गोब्लाइ इंलेटिक चेन्नाइ रंनि यागो सकाल जाफारिखा दिदेरिसि हाबंनि बरमगोनां इएम सुहेल देबरमा खबै खुबनि आदंर आशाल कक्साना थंगै बरमगोनां इएम हदनि सिख्लारंनो केफेक बानि बाय हाकजाना तंना बागै थुमुनो तैबो कुसुको टिसाना नांनाय हिनि कक्साका आबनो करिबो पुस्कानि तिप्रा क्रिकेट लिग तैबो कोखेंका रुगनंनि थुमफ्लावो रतनपुर क्रिकेट टुर्नामेंट नारजामनि पाइथाक साल औ पाइथाक सालो जे थंनाय बदल दल निनो आनि बखतै बेलाकेन खा काहाम ते हामजामो गुब्लुम तेजिनि टूर्नामेंट संसानाय कमिटिनि जत आदर्शनो बेलेक हामबाय तांगे हेके अमागे कैसा गाहाम इनिशिएटिभ नामान बागै जों साइमानो थोंमुराव बेलेकनि इम्पोर्टेन्ट चिनि लाइफआव जेबोर जों थोंमुं बाय सागनो एंगेज के तनवानो आपुर चिनि सागनि जे हामे तमारो हामे वान सुमारो बेबाक सुक्लाय जागे थांगो आमहायनो चिनि सिक्ला चालेरो आबुजे कामी रगो ड्रग्स बाय कुबुलि तमानि लाम हामेवो लाम कोरै तमानि ओवरऑल कासुनानि बागै चिनि थंमुनो बेलेकनि इम्पोर्टेन्ट आबुर बागै जों टिटिएनि साहापांगो तिप्रामो थाखायमानि यावलबो थंमुरावबो बेलेकनि इम्पोर्टेन्ट नितंगो ते गोबां मा सामु खालायमानि लगी थोंमुंनो बेलेकनो इम्पोर्टेन्ट नितंगो हायनो जों रिसेंटली तिप्रा क्रिकेट लीग T20 हायनो जों जुनाल सब जुनाल लेवल जों नारफिउका थानाय जराव जों तिप्रा फुटबल लीग मते जिनि यूथ रंनो जों काहाम प्लेयार्स रंबो जों तिक्लाय मानखा ते बरंनो जों बसकांगो हायनो जों बावनि थुमो केरियार साननान बागै बावनि तेबे थुजन खालामनान बागै जों वान्स इनिशिएटिभ लाय दंगो हायनो क्रिकेट बो जों गामि माहाम जे गोबां मानसि थुगोर दङ हायनो जों बोथुमनो थाखाय बरंनो खाहामबो थांनाय लाम काहामबो थांनाय ते बावनि केरियार सानमै मानाय दावफारबाबो सान खालामनाय नुकनिबाबो सान खालामनाय हायख्लायै चिनि सिक्ला चालेनो कायसा लामा सानमै दङ हायनो तिप्रा क्रिकेट लीग T20 आबो हायनो हाय गोप्लायनाय रंनो के 3 लाख सेकेंड मैन उनका 1.5 लाख ते मैन ऑफ द मैच मैन ऑफ द सीरीज ओवरऑल अबो शकादिया फरजक नहीं हाकिनो दिनै चिनि कामी आम सेरगो हाकि टूर्नामेंट आरो चिनि यूथ रंनो बालायकेनो काहाम थायो सासे मन मागै चिनि कमिटिनि आदम संनो खरसे के बेलाय बेलेकनो हाबायरु हाकिनो बसकां जरगो जोंथाइबो क्रिकेट फुटबल गोबां मा जे थुंमन तुबुय चिनि यूथ रंनो थुंमुबाय गोदाल रुबै जों ड्रग्स नि होय फियोगै जों बरनि हेल्थि तनिबै खा काहाम तनिबै लाम काहाम बाहागो जों सतनानि जों मा जाय दलायनाय हायकेनो जों चिनि कामी आम साइडबो जे ड्रग्स बाय कुबुलि तनिमन चिनि यूथ रंनो आबो जों बेलेकनि मा खेलनाय ताइके चिनि साइमानो यूथ रंगा चिनि समाजनि कायसा बैकबोन चिनि समाजनि कायसा बैकरें जेबर चिनि सिग्ला चालेनो क्राकनाय आफुन समाज क्राकनाय जेबर चिनि सिग्ला चालेनो गोग्रोंनाय आफुन चिनि दफाबो गोग्रोंनाय आफुन जों दफाबो गोप्लायनाय आमागेनो बसकां जरावबो जों हायनो हाय आमागे टूर्नामेंट गोरों थायनारगै ताइबो चिनि सिग्ला चालेनो जों थमुन हाब्रा साजायतुबनाय ते चिनि जत हायनो हाय चिनि जत तिनि अ प्रोग्राम नंनो चिनि आदर्शनो आनि खा काहाम ते हामजामा कप्लनि आफरै आनि अकक सामानि असनो सिदों जतरनो हामबाय खुलुमबाय।